Hello everyone, welcome to my another vlog. बोरै दं लोगोफोर? फोथायो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै। दायो जाबाय हरनि टाइम, हरनि रुटिन। बेयो जाबाय बाबुनि प्रटिन। बेखौ सानफ्रोमबो गाइखेरजों लोंहोयो आङो। ओमफ्रायना बेयाव प्रटिन, केलसियाम, भिटामिन बेफोर मिक्स दङ आरोना। ओमफ्रायना नोंथांमोनाबो जाहोनो हागोन गावसिनि बेबिखौ। ओमफ्रायना गाइखेर एसे मिक्स खालामनानै बेखौ लोंहोनांगौ आरोना उन्दुनायनि सिगां। ब्राउन कालारनि जायो पाउडारा। ओमफ्रायना स्ट्रं जायो आरोना गोरलैफोरनि थाखाय। गोबां गथ'फोरानो ओंखाम जायाना, ओंखाम एसेल' जायो। ओमफ्राय गोबां मेक्सिमाम गोरलैफोरा ओंखाम खम जायो आरोना, ओमफ्राय जाबाङा। बेबायदियानो बेबायदि प्रटिनखौहाय लोंहोबोला बिनि देहाया हेल्दि थायो आरोना। ओंखाम जाबा ना जा फाराग जेबो जाया। ओमफ्रायना नोंथांमोनाबो होनो हागोन आरोना। बे आयजनखौहाय जोबोद मोजां। ओमफ्रायना जोङो सानफ्रोमबो बेखौनो लोंहोयो। सानफ्रोमबो उन्दुनायनि सिगां गिलासाव मिडियाम साइजनि गिलास आरो बेयो सेक्रेटलि बाबुनि। ओमफ्रायना गाइखेराव ओमफ्रायना मिलायनांगौ आरो मोजांनो गलायनांगौ आरोना। ओमफ्रायना लोंहोनांगौ। एसे गाइखेराबो बेयाव आंना बयल खालामखानायखा बिराद गुदुं, बावखाय आङो गुसु जाथोंसै होननानै नेटजों खोबनानै होबाय। ओमफ्रायना जोङो आरो उन्दुनायनि सिगां सानफ्रोमबो जों फ्रुट्स जायो। गोजां बोथोर मिथिखादों। ओमफ्रायना गोजां बोथोरब्लाबो अरेन्ज जायो जोङो। अरेन्जआथ' गरमसो ना, गरम जायो बेवहाय जों जायो। दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै। बाय बाय।